आच्छा इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर माने दै गेजेरावसो दंफैयो नालिजों आंजोंहाय माने जों माने गांजेमा हमगासिनो दं आरोना फाग्लाबो उदायखाया लाग्राल'खा दाबो मासेल' जादों बनिल' ओमफ्राय माने जोंनि सालबारियाव आरोना माने सख्लायावहाय बिराद मोजां जायगाया माने जों गांजेमा हमनो फैदों ओमफ्राय माने गांजेमायानो नागिरबा मोननो नागिरा माने जोंनिथिं बारा थाखाया गामियावसो थायो दा एक्सुवेलि बनि खालामबाय जों मासे ओमफ्राय नागिरलांबाय थानोसै आं बबे जरायाव थायो माबायदियाव थायो नोंथांमोन देखायलांगोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गावस्लाजोबना हो माने आं गांजेमा बिदै नायदों आरोना डेन्जार जायगायाव थायो नालाय गांजेमाया ओंखायनो आरो मा नायलांबाय थादों ना मा होनो फोर गांजेमा बिदैया नै ओमफ्राय गांजेमाखौ आं नुहुरखाबाय आरोना दंना गैलाथाय ए ह दङ माने बेखौ हमखागोन आङो संगालि बारियाव जों गांजेमा हमफैदों नालि जायजों नै मासे फाग्ला फैद' थाबनो ओरै नागिरजोबगोन आं देखायगासिनो गांजेमाखौ एकदम बिराद मोजां साइज गोनां सिनायनो नागिरा उल्था फाल्था थायो नालाय बे बुस्थुआहाय बारसिन हरनांगौसो जायो आरोना थाब फै नै मासे बनि फाग्ला उदायाबो सेराबो दाउ नागिरबाय थाबाय खर' गाज्रि बनि नालाय नों माबायदियाव थायो दा मोनानि आयौ देनजार साइज थाखायो बिमाबो लासै लासै हाबलांबाबो गवा अबे गांजेमा नुदों बे औ नुबाय दा मोनानि खायद'आ जालायबाय नै आदै जि गोसा गोसा सुयो खर' गाराबाथाय ओइ साला हारामि टेलिस्क'प सुबिदायाव बरायबाय मासे जाबाय बनि बिदैया बोरै नै बिदैया बिराद गोथावखा एवनानै जाहैनांगौ नागिरनो रोंबासो मोनगोन नागिरनो रोङाबाथ' बहा बनि जाबाय मानसिनि जात बे गांजेमा हमनो फैबाय गांजेमा हमनाय नागिरनो नागार माबा थेथे थेवद दाउ फिसाखौसो नायलागासिनो फाग्ला बोरैबा दा गाब्र'थोंसै दैयाबो जाबाय जि देन्जारखा नै बोरैबा दा गाब्र'ना मबाइलजों मानसिजों लागायथोंसै सेस नागिरसावजोबदां र' एकदमबारे अयथासार गोथावखा ओंख्रिखौनो नाङा गांजेमा बाथोन मोनबाथाय मोन्दो हाबखायोलै सयथिबो बानलु गोरान होदो सामब्राम गुफुर होदो पियास होदो हाइजें एसे होबावदो नायो मुलायलाम जाजोब्बायबो गांजेमा मोननायनि दा खुसिजोंनो लिकुइड साहा लोंहैलायबावसिगोन जों दा थांनानै नायलाय नों जेबो खामानि गैखाया मानसिया ओरै आलां फालां फाग्लासो जागोन नै सयथि नागिरगासिनो जोङो र' बिदै नागिरनां ओरैबा दा एनाकन्दाफोरल' थाथोंसै आथिङाव फानबाथाय सेस आदा जखा सुग्रायालाय जखा सुग्राया नोगोर गिदिर गिदिर दंखायो ओरैनोबा मैसोनाव बाग्राजोबसो जै फानबाय खेबसे ल'खि होखायो फाग्लासो जागोन सोरबा नागिरदोंगोनदांलै एक्सुवेलि जोंनिथिंहाय रावबो गांजेमा नागिरनानै जानो रोङा जोंनि गामियावसो गोरों गोजा ओइ संगालिथिं थौसाय ए बाब बैलाय संगालि फिसा फिसायाव नायलै खुनु नुलाबाया बेखौबो जानला मोनलासो नैबेफ्राव थाबाथ' खुनु टारगेटआनो फेल जाखाया आंजोंसो गांजेमा हमग्राजों खुनु सान्सआनो गैखाया बे गलांनायनि बेखौ बुरलुबाबो होखागोन आं गारि खारनाय ग्रोम ग्रोम बेसे समायना साल बारि ग्रोम ग्रोम जोंनि गामि थाइजौ खान्थाल सारि सारि दंफां लाइफां बारि बारि ओइ बै संगालिथिं फैदोलै बै संगालियाव ना बोननो मोनथारसैलाय आं ना बोनग्रा जायगासो बियो हाबसिबना लागायखायो जों बैयाव नालिजों आइजों गोदोनासेबाबो हाबसिबना बोनग्रासो आलारि बौलै फेन्दाया दा जाम जाख'रलाजोबलायगोन बिराद आलारि गोबौ दंथारो हायज्लाजोबो बिथिंसो गांजेमा थागोनलै बे बैयाव थाबा थाबाय आरो गैलाबाथ' गैला सन्देर फैलायबाय नै बैलाय गांजेमाखौ नुहुरखाबाय आं साबखांसेल' आं गाइसमोन ओइलाय नै बिदैया बेलाय बिदैया
ओइलाय गांजेमाया गुदियाव दंखायो र' लागायहरनां थाब हमबाय गुदा सुफ्लंजोब्बाय आंखौ नोगोर सुयो हा जि गोसा गोसा सुखायोलै बिमाबो मानै जाबाय उदायनायाथ' उदायखाया बोरै बिदैया बुलायलायसिगोनलै बे आखाया ओइ माहाय थायो नुबाय नों सनाफोर नुबाय बिदैया एवनानै लागायजोबनांगौ आयदै माने मबाइला आं फारसेजों हमनाय नालाय ओंखायनो आं सुफ्लंजाबाय आरोना नङाबा आङो बेबायदि सुफ्लंजाखायामोन बुहोजोब्बाय आखाइखौनो लोरगि गैयै खालामजोब्बायलै सयथि बेनावल' दा मानखोबावथोंसै सेस बियो नों मोना होनोसैसोलै सयथिबो गांजेमा मासे सुनो रोङाब्रा बिराद खंखायजों गोदोनायाव होनानै आं सोर जाखो होनगोनलां फाग्लासो जागोनलै आयदै अयथासार गोसा सुजाबाय गोजा जालायबाय नै आखाया बिनि आथिंजों सुनाया नोंनाव सायोबा आरो बे माथाजों सुजाबा मा जाबावगोनब्रा नोंलाय भाइ र' आं नागिरगोरनि गासिबो समाव बनायना लागायनां हा गोथौबाबो गोथौ गैयाब्रा बियो मासे नुजोर इदाव लांजोबो हनै मासे नुसननानै दुगायानो लाजाबावला सुफ्लंजागोन सिख्लाफ्रा इदाव लांबाय आयदै आखायानो नै गोजा जालायबाय आंना अयथासार गोसा सुनानै बे मबाइल हमनाय मोनबा बेबायदि सुजानाय नङामोन सुजानाया एक्सुवेलि माने आं हारसिङै हमनाय जाहैबाय नालाय ओंखायनो आरोना माथाम जानोसै नै दंना गैयाथाय बे फाग्ला नुनायखौ आं बिसास मोनलाय लाङालै र' नायनां जायगायावनो नुदों माथो नोंलाय माबाब गोदानसो ओइलाय नै बेना र' आं हमनि चान्स लाना नायनानै फावसै मबाइला सिदाला गोलैगोन गासिबो सम्भब बबे जायगायाव दंब्रा बेलाय एब्रै लांथोंसै बोरैबा सेस एब्रै लांबाथाय नुखाला र' नायगोन आं सिनायखायो बुस्थुआ गेजेरावसो दंहैयो बियो नों मोननायखौ मोनगोन ना मोनला जागोन नालाय होननायसो सिन्थालायाव गैयाथ' बेनि गांजेमाया बोरोब्रा थार मासे दिनै मोनबाथाय दोला आलासि जाहैनो माखोरा नोंनि आवाजजों खारखाखोना माखोसोब्रा गांजेमायालाय होननायसो जानोसै माबा खारनाय नुहुरखादोंमोन आङो खिन्थु साला खाखोमादोंमोन थाखोमाग्रा नोङो मेगना देन्जार खाग्रा थाखोमाग्रा गांजेमा आंखौ सुनाया दहाय माथाखौनो बख'नां ओइ साला बेजोंनो सुग्रा बे मानसिखौ लांजोबगोन दिनैहाय खुनु खोथा गैया एवजानो जाहैगोन न' सुगोदोलाय सु गांजेमा मोननायखाय हाथायानो लोंबावला माने इन्टारेस्टिं आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर माने जोङो गामियाव थाबाबो बिदिनो इन्जय हेपि रंजा खुसि रंजा बाजा थायो आरो बेबायदिनो नांलाय खमलाय गैयाजासे आरो दाथ' सानैबो बोरायसो जाबावसिगोन ना माने सालथे सानैबो बोरायसो जाबावसिगोन सेसखासै फैदो दंथारबावो बे जरायाव गांजेमायाव फैबा नागिरबा नुयो जानला नुवा खिन्थु गांजेमाखौ लाखि आनलाखिनि खोथा थायो आरो बेवहाय जोंहाथ' जों आनलाखि मानसिखा ग्रह दानगारनायनि आसिथाम गाननाय दंखायो नै दानखेला जोबखायो थांफु जाग्रोसै गोसावनो थेमाया हरलाय थेमाया थेमाया हरग्रो थेमा जाना हामसै थांफु जाना हामसै
दाबो आरामनो बेहाय जों हाबगोन माने बेहाय जानजिसे जायो जों हाबखागोन बाहाय बाव दंखायो मासेबाबो दङ बाहाय जेरैखिया जों एल'ला लांजोबखागोन लाबोग्रो थांफा हख्लायग्रोनि थांफुनानै माने गांजेमा बिदै नुहुरखायो ह मासे नुहुरलायबाय मेगनाबो जिबबासो फाग्लाखा आंना दंना गैयासोथाय बे जिबायलै दंबाथाय ओइ गोदानसो दङ र' दैखौ बारा दासिमाव मोखाङावनो दं बे गयदा इले खारबायसो बेनो खारा बे खारनाया गांजेमा बिदि खारा नै बिदैया बिलाय फिसासो जागोन बे बुस्थुआनो न' लालाय दंना गैयाथाय बुस्थुआनो बे देन्जार जायगायावसो थादों सम्भब मासेना नाय मा बुस्थुआसो दंना गैया जाखोथाय आयौ बेसेबांबा गोथावसो दंमोन हनै बेलाय नुबाय नुवाखै नुदो नुबानो मोनो खुनु मिक्स जाखाया नै थांखु जानाय मानि गांजेमा नुसन हरनायसो नालाय खर'खौ एख्ल'नां र' आदे हाब मासि बोलो गोराब्ला दाबो थाबो सिफायजोबगोनलां साला ओरै बिदैया बिलाय नै बिदैजों लोगोसे गांजेमा बरिया नुथोंल' आरो बैथिं बारबावनांगौसो जाथ'लायबाय जि गोथाव बै मोनानोसै साना दादों बैसोथों नै र' इन्टारेस्ट जाफुनायाव नुबानो मोनो खुनु गवा थेन्थेन बायबाय माने होनबालाय गोदानसो फैफिनदो मिक्स जायाखै दाबो नुबानो मोनो फाग्लासो खानाय सिनजानाया बोरैबा दाब्ला माहाजोन नुसिलायदों आंखौ आइखोमबो ओरैजाय गैलागोनदांलै हरैजाय थांनांसिगोनलाय लामा बारसै र' जोङो हरै फारसेथिं दंबावो संगालि बागान आरोना औ बै गोथौआवनो हाबाखै दाबो नै जानजिसे लोमनायाव हाबग्रोनांगौ ओमफ्रायसो हरै बारगोन जोङो माने सिजोबगोन आरोना गोदनासेखा जायगाया गोदनासेथ' जाद्रायनाय नङा नैबेसो जानजिसे जागोन आरो नायलांबाय था होमबा थांबायमोन माब्रै गोजोननो नै ओमफ्राय एबाराव सरक बानोसै बैथिंजाय होलांसै बैयावनो दंना गैया लामाफ्रा बोरैबा जुहुद्रुदो खिथुआ जारे जालाजोबखागोनलै दा बथल गोबायल' थादो बोरैबा आथिङाव थ्रोब हाथा सुदि मोनजाहैबायबो दाउसा मोख्रेबाव गाफ्लांनानै दा नै मा खल बेलाय असेबफोर हाबजेनसैलाय जम सेराइमा गंगा शान्ति दिहैयाना प्रसादया गिमर्जुन नकल सहदेब ओइ संगालिथिंसो सिबलांगोन हाब मासि गुफुर बे सुमलि बिफांनि उरायनाय समायदोंलै नै एम्बुफोर बायदि मोनायाव फैबा एम्बुसो होनगोन बहाब्रा सन्देर फैलायबाय नै ए ओइ फाग्ला गैयाखौ मानो होनोब्रा नोंलाय नायनो रोंबासो मोनो होनखाबायना आङो गैयाखौ दाहोन एसे गिदिर जागोन बे माला बहा खारखोमानांगौनो बेलाय मावनायसो नुखाबाय आङो बिराद मोजां गोदान खाबावसो बेथ' हाजोंसो सिथाबना दंखायो बे बुस्थुआ मिथिखाबाय आङो मेम्बार अफ लेजिस्लेटिभ एसेमब्लि होननायसो जानोसै गांजेमानि खिथुखादार हाब मासि खरा गांजेमाब्रा बिराद खरालै हाख्ला हरजोबनो नागिरो बिराद खरानि गांजेमायानो सिखा न' अबे सिखाया सिखा नाङा सिखाजों खर' हास'दोब्रा सिखाजों खर'खौ थबस्र' हास' दा मासथिनिया खुबैथारगारगारगोन ना आंना हायावसो नारसोमना खर'खौ बस'हरगारगोन ना साला दालाय मानो खर' जौदांदों गैयाखौ दाहोन गांजेमा आयै फिसा
खाबायसो बिदैया ओरैनोबा गोथावथार ओरैजाय जायगायालाय बिराद मोजांमोन ओमफ्राय अनलि फैनाय मासेखौ मोनफैबाय आरो बेबो हनै नालि नुस'नानैसो बै फारसेयाव लागायलांबावनो नागिरदों र' फाग्लाव खोलोमसुरि नुखायो बिमाबो नालि भाइ हाबफैलायबाय नै एबारावहाय नै बेहायनो लास्ट इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर लास्ट लागायगोन जों बाहाय लास्ट ओ भाई काहा आयौ नाया खोनानाय लोगो लोगो लागायलांखाबाय नै बेहायनो लास्ट होसिगोन जोङो नायनि मावथ' दंखायो जमा जाफबलायनानैसो दं बे जय आइ बिमा गंगा सान्ति हाबजेननाय लोगो लोगो दालायनो दाना ओमफ्रायहाय जोंहा रायजोफोर गांजेमाखौ जोंहा हमखांबाय लोगोसे दिंखियाबो खाबाय अमा मेजेमजों लागायहैनोसै स्लाव स्लावनो गांजेमा बाथोन एकदमबारे बानलु गोरान 50टा सामब्राम गुफुर दरबा पियास दरथाम जानायावथ' हाथर गैयाबा खहाब गैया नालाय बेबो आंनि सेमखा बेदर गैयाबा जाखाया मानसिया एकदमबारे थोरसि थोरसि उरायलाजोबनो नागिरो बेबो दिंखियाजों दावदैजों एग्लिनोसै अमाजों एसे होनोसै सेक्सिल' जानोसै आं होमबा बेखिनियानोमोन इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर ना मा होनो गेजेर गेजेर लाबोगोन भिडिअफोरखौ टेनसन लानो नाङा आरोना माने बिदिनो एसे मिनि खुसि रंजा बाजा अनलायलायनानै थानांगौनो बयबो ना मा होनो दे होमबा बाय बाय ट्रा बाय बाय हर माला दे